आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमी नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो बी प्रिपेयार्ड माय डियार feeling pity for you next what you never know better ha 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 बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव आंनि फिसायनि मबाइला थालांदों हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज फन रेकर्डिं भिडिअ एभ्रिथिं बाहाय दङ बे वाट्सएप मेसेज बे वाट्सएप मेसेज सुइटमी नार्जारिनि वाट्सएप मेसेज बे